बोरो नोंनि गोदै गोदै रावा हा 17टा 20टा गाहाम देरहागोन होननाया हाथ लाजिनो रोङा सोर फाग्ला नोंलाय 17टा बड'लेण्ड देरहानो नोंलाय 6टाल'सो देरहादों 6टासो थगायजाबायनो थाखा खम जादों पाब्लिकआबो ओमफ्राय बर्डआ सोरनाव थुदों नांगोलनाव ओरैबायदि थगायजामारबाय सेस दालां गैया लामा गैया जेराव स्कुल गैया बेफोर जायगायाव हाग्रामाया नोजोर होनांगौ आरो बेखौ बानायना होनांगौ जों हाग्रामाखौ जोङो खावलायो आरो लोगोसे हाग्रामा बिथाङा जे अभारटेकिं लागोन बे अभारटेकिंआव मोजां मोजां मानसिखौ लिंहरनानै जाहाथे क'क्राझाराव खालामो बे बिथाङा बुंदों गुवाहाटियाव खालामनायनि खोथा गुवाहाटिया जोंनि जायगा नङा जोंनि जायगा बिटिसिसो बिटिसिआसो जोंनि रायजो बे जोंनि रायजोआवनो बिथाङा खालामगोन जों बेखौ आसा खालामो आरो जोङो खावलायनाय जाबाय दा वान्स एगेन थगायग्रा दिनै बिसोर सुस्रांलांजोब्बाय आरो रायजोफ्रा दिनै माखासे बाखि दंबायो बे बाखि थानाय माखासे गाज्रि मानसिफोरखौ गाज्रि नेताफोरखौ जों आरो सुस्रांजोबनांगोन बिटिसिआव मोनसे गोथार रायजोफोरखौ माने धन्यबाद होनाय जाबाय नैबे इलेक्सना बिराद मोनसे सुनामि जोंनि थाखाय बिराद मोनसे ढौ बे सुनामिजों दिनै माने बुग्लाब जाजोब्बाय जाय थगायसुलाफोर जाय मिसा खोथा बुंग्रा रायजो राजाखौ फोलाग्रा बे बिटिसिआव जेब्लाबो जों माने प्रब्लेम जों फेस खालामनो गोनां जागोन दा आगोलाव जेरोखोम जादों बिटिसि एथ' मोनसे समाज जों दानांगोन बर' जाथिखौ साबना हामना जौगानाय मोनसे जोङो लाबोनांगोन बे गाज्रि मानसिखौ जों एखे सेस जों खालामजोबनांगोन उनाव बेबायदि मानसि थाबाय थायोब्ला जोंनाव मोजां मोननाय उनाव जेरै बिटिसिखौ मावनो होआखै बे उरखावग्रा ब्रह्मनि थाखायनो जाबोदों बियो आरो बे उरखावग्रा ब्रह्मनि दैदेननायावनो दायाव जे हासिब लानानै जे ओंखारदों बेखौ बिसोर बुजियाखैमोन हासिबा जे मोनसे बिराद गुन बिसोर जेबो बुजियाखै बिसोरो एबसुनि आन्दलनखौ बिसोर नुफेराखै बड'फा जेब्ला आन्दलन खालामो बे आन्दलनाव बर' रायजोफ्रा एबसुआ मिसलेड जानानै दिनै गाज्रि मावबोदों बे गाज्रि मानसिफोरखौ जों अरायबो जों माने जों सुस्रांहोनांगोन दा बेखौनो आङो रायजो राजाखौ खावलायो दायथ' लाबावनांगोन आरो लोगोसे जायफ्रा रायजो राजाफ्रा भुल बुजिनानै माने बिपिएफनो भट होआखै बाहेरायाव थाबोदों बे रायजोफ्राबो बुजिनानै फैफिननांगौ फैफिननानै ज' जाफिननांगौ आरो गोथार जोंनि बे बिटिसिखौ जों माने गोथारै मोजाङै जों सामलायलांनांगौ बयबो सहाय होनांगौ जों बेखौ खावलायो आरो रायजोफ्रा जाहाथे बाराद्राय हाखु दाखु जाहाथे जाया जों धोर्ज लानानै जाहाथे थायो लासै लासै जों माने खामानि मावलांनो थाखाय स्कप होयो जों बेखौ रायजो राजाखौ खावलायो दा दिनै बे थगायसुलाफ्रा बुजियाखैमोन जे रायजोफ्रा जे मोनसे बिग्रायखांनाय फैदों रायजोनि गेजेराव मोनसे बिद्रह फैदों बेखौ बुजियाखै बिसोरनो गन्दगल खालामदों आरो बिसोर नङाब्ला दिनै बिटिसिआ सान्थियै जालांगौमोन आरो बिटिसिआ मोजाङै सालायनो हागौमोन दा दिफेन बर'खौ बुङो होखांदों पुलिसफोरखौ जोङो हासिबलायनो होसोदों बे माने बै समनि आन्दलनखौ दानि बे नेताफ्रा खुनु मिथिया जेबो गियान गैया बेखायनो बिसोरो फाग्लिझराव हा सेरना होदोंमोन गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिनि हा सेरना होदों बे समाव फाग्लिझरानि रायजो राजाफ्रा हासिब लायलाय ओंखारदों बिसोर बुजियाखैमोनब्लाबो दा दिनै बे हासिबजों बुजाव मोनाखै अदेबानि बुजावनो मोननायमोनब्ला बे हासिबजों बिसोर सुवा जानानै राननानै थैगौमोन बिसोरो बर'फ्रा फोथायो हासिबजों जुदि बुनो मोनोब्ला रानो मानसिया बेमार आजार जानानै थैयो बेखायनो बर' हिन्जावफ्रा हासिबखौनो लास्ट दावहानि अस्त्र हिसाबै लायो दा थेवबो बे फाग्लिझरानि जायनाखि हासिब सिबनाय बे हासिब सिबनाय बे बारा इउपिपिएल नेताफोर एबसुनि नेताफोर बिसोरनाव नांहैदों बे बारानो बिसोरनाव नांहैदों बे बारजोंनो दिनै बिसोर सुनामि बायदि दिनै बुग्लाब जादों गोग्लैदों बिसोर दिनै साफा बिसोर दिनै जाबाय जोब्बाय दिनै गैलिया बिसोर बुजियाखैमोन बिसोरो आरो फोजोबथारनांगोन बिसोरखौ दोननो नाङा दा आङो दिनै रायजो राजाखौ खावलायबावदों रायजोफोर जों बयबो माने गोख्रोङै गाबथारनांगोन बिटिसिखौ जों सामलायनो थाखाय हाग्रामा मोदायनि आखाइखौ जों मजबुत खालामनांगोन जोङो धोर्ज लानानै जोङो खामानि मावनो सहाय होनांगोन जों बेखौ खावलायो आरो लोगोसे आं दिनै बे दिफेन बर'खौ आं साबधान होयो